Hello guys, welcome back to my channel. So नै जोङो दिनै दैबाना नायनो थांदों माथिं जाय लोमदों आरोना ओमफ्राय दा नै जोंनि तामुलपुर ओमफ्राय टेकिपुटा इरिगेसनावबो दै लोमदों आरो ओमफ्राय दैया बेसे बारायदों माथिं लोमदों जोङो नायथिंदोंमोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जोङो जागायजेनलांबाय थानोसै ओमफ्राय लोगोफोर जोङो दैबाना जानायनि गेजेरजोंनो एसे रंजानाय मोनो माने जाफेरा नालाय बिदि गोबावदो खेबसे दैबाना फैना होयोबा इन्टारेस्टबो मोनलायलाङो दैदो गेलेनो ओमफ्राय खुसिबो मोनलायो आरोना बिदिनो भिडिअ लानाय जासिगोन जोङो सोरबा दा दैबाना जादों दुखु जानांगौ मिनिबाय थादों रंजाबाय थादों होननानै बुंगोन स' नोंथांमोना बेफोरबायदि साननो नाङा जों माने गोबावदो खेबसे जानाय नालाय नायथिङो ओरैनो ओमफ्राय जाफेरा जानाय नालाय खुसि मोनो आरोना दुखुबो जायो दे दैबाना नायनो फैदों नामा दे जोंबो नायनो फैदों र' दे खमायबाय दं मासे नायदोंमोन बे तामुलपुर इरिगेसन बेसेबां फुल खरसा जादोंमोन माने एसे सेमदोंमोन आरो गुथिमारि टेकिपुटा थांबाय बाहाय लांदां दै बानायाव नैबे तामुलपुर बड'लेण्ड ओरैबायदि बोलो गोनां माने दैया नालाय अलरेडि गाव गोलैयोमोन सानैजोंनो फैनाय दै नालाय जावब' नंगौ नङा होननानै लंपेन्टानो आयौ बारिदो बानपानि बारिदो आयौ ओमफ्राय जों दाना बेरायखांबाय गिदिंखांबाय नायखांबाय आरोना बेसे दै जादो दा न'आव जों थांफिननोसै लागाव आइ ओइ pip su pip papop pani kalkasa yang raga जोंनानै माथो गारि गारियानो दिबा गारियानो खराब है तो हम लोग क्या करें इसलिए हमारा क्या कसूर पानी का साइड aku mulai nak santai दै नांबाथाय गैया दैया गोलाव जाबाय दै नांबाथाय गैया स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाय स' थेंक इउ स' माच बाय